लोगोफोर आंहा माबा थालिर फस्लाजों दाउजों थालिर फस्ला होनोसै लोगोफोरनो थालिर फस्ला होबाय finally मोनबाय आंना दिनै ओंख्रिया थालिर फस्ला आलु दाउ बेदर ओंख्रि संनाया मोनबाय जोंहा लोगोफोर नै लोगोफोर आंनि बहुत खरस लोगोफोर नोंसोर मा ओंख्रि संदों नोंसोर बोरै दं लोगोफोर आंना दिनैनि ओंख्रिया बेनोसै बेजों जासामसैलाय दिनै सानसेखौ लोगोफोर बाय बाय दोनबाय दे